आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों। फारसेथिं एसे आसु सुबो मोनदां, मानो होननानै बुङोबा बेबायदि सासे महान बेक्तिनि मुङै बिमुं होनानै होनाय एवार्डखौ आं आजावनो हाथावथाव नंगौना नङा बेखौ साननानै आङो एसे लासिंसिं बा आसुसु मोनदोंबो आरोखि। अब्लाबो बिजिरगिरिफोरनि बिजिरनायाव, सायख'गिरिफोरनि सायख'नायाव मा मोनदांनानै सायख'खो बेहाय आं गोजोननाय मोनदों आरो। नोंथाङा बे बान्थाखौ मोनगोननि गोसोआव माबाफोर आसा दं नामा सिगांनिफ्राय? मैया जिहेथु नोंनो गथायबाय, बे मोननायनि सिगां नोंथाङा? बिदिथ' गैयामोन, सिमाङावबो सानफेराखैमोन। जायखिजाया हारिमु बिथिङाव हारिमु आफादाव थानानै बिबानफोर लानानै एफा एनै खामानिखौ मावबोदों आरो आंहाबो एसे इन्टारेस्ट दं हिसाबै आरो बर'नि हारिमुखौ एसे आंनि बे गोसोनि इन्टारेस्टजों आरो न'खरनि सापर्टजों आरो रायजो राजाफोरनि एसे खामानि मावनाय जाथोंसै साननानै आङो खामानिफोरखौल' मावबाय थादोंमोन आरो। थेवबो बेबायदि माबा मोनसे मोनहैनांगौनि बेबायदि आसाजों आङो हारिमुयाव खामानिफोरखौ मावनाय जायाखैमोन। बे बान्थाखौ मोननो हानायनि थाखाय बा आं मोनफुंनो मोननायनि थाखाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मानाव गेदेर सिएम प्रमद बर'नि सायाव जोबनो गैयै हामबाय होयो। बाब, बेखौथ' सिख्ला समनिफ्रायनो खननाय जादों आरो जेलानाखि आङो 8, 9आव फरायो, बे समावनो आं खनबोदों। बेहायनो जोंनि दतमा ओनसोलनि मोनसे आफाद दङमोन, बिरगोस्रि आफाद, बिनिफ्राय दिरुननाय रंजालि केसेट, बाहाय फार्स्ट खनजेननाय जादों आरो 1981, 82 मायथाइयावनो रंजालि केसेटखौ आङो खनजेनदों। फकल' खनोमोन ना आरो मदार्नबो खनोमोन? ओरैनोथ' फकखौनो आं खनो आरोखि। माबायदि बायदि मेथाइ दंमोन बेयाव, गोसोआव दङ नामा? दंनायाथ' दङ, दा मा होननो। दोंसे ससे खननोसै, लाइन मोननै। रंजालि केसेटआव खननायाथ' गोबां दं। नैबे मेथाइखौ आं ओरैनो एसे नोंसोरखौ गोसोखांनाय बायदि, गोसोखांहोनो हानाय बायदि खननोसै दे, सिरिसेल'। बै गय खान्थाल थाइजौनि ग्रोम ग्रोम औवा बारि सोमखोर गामियाव हालो दैलो रायजो जादों सोदोमस्रि गोनां बर' माहारि। बेबायदि। गिबिसिनै फाव खालामनाया जोंनि बे बिरगोस्रि आफादनिफ्रायनो दतमायाव मोनसे प्रडाक्सना बानायदोंमोन आरो दिरुनदोंमोन, बबा होनो। बाहाय आङो अबयसे आं बाहाय बिमानि रलखौनो लानाय जादों, सिख्लासोमोन बाहाय। बै समाव नोंनि बैसोआ बेसेबां? जेनेबा फार्स्ट सावथुनाव फाव खालामजेननाय? बा मा होननांगौ जाखोथाय र', सिख्ला समनि जेन' 82, 83 बे समावबो सावथुन मुलुगाव आगान होजेननाय जादों आरो। बेनि आगोलथ' ओरैनो थियेटार, वान एक प्ले बेफ्राव गाबोखादों। उन्दै बे थाखो 3, थाखो 4आव फरायनायावनो आं आब'मोनजों उन्दैनि भाव लानानै गाबोफेरदोंमोन आरो। बेहायनो आंहा बिदिनो जाहैबाय दा। बेबायदि हारिमु ओंखारनाय बा सावथुनाव माबा मोनसे बिदि रल प्ले खालामनाय, बेवहाय सोरबा सोरबा जेनेबा सिख्लाफोर बा बिमा बिफाफ्रा सोरनाबा हेंथा होयो, नोंनिया गुमैया बिदि हेंथा होफेरदोंमोन नामा? अह, होफेराखै। गावबो बिराद इन्टारेस्टेडखा। आरो आं सिख्ला समाव जेलानाखि बेबायदि सावथुन मुलुगाव गोसो फोनांनानै दंखायोमोन, बे समाव हाबा जाखांनायावनो जोंनिनो माखासे। प्रडाक्सननि मानसि आरो सारमोन बुंनो थाङोब्ला दानि दुलाराय बर' हारिमु आफादनि फाउन्डारमोन प्रेसिडेन्ट, दा एडभाइसार जानानै दं। बेखौ मख'नांगौ बायदि जायो आरो बे सारानो हाबा जानाय समाव आंखौ बुजायनायाव आंदि कालसाराव बिदि इन्टारेस्टेड, बे इन्टारेस्टेडनि थाखायनो सारा आंजों जाय हाबा जादों आंनि फिसाय दुमुरिगुरि गामिनि निरन्जन कुमार ब्रह्म होनना बुङो आरो बेखौ मोजाङै बुजायनानै माने जोंनोथ' बे मानसिखौ नांबाय थागौ बेबायदि होननानै दा मा सानो होननानै आंनि फिसायनाव सोंबा आंनि फिसाया अके बे रावखौ होदों आरोखि। दा दासिमबो बेबायदि हमथाफेरनाय गैया। गावबो माखासे आंनि गोनो गोथो जानाय समाव मालाबा न'खराव एसे प्रब्लेम जाबा आङो एसे दस्रा प्रडाक्सननि मानसिफोर लेंहरबायोबा थांनो एसे गोनो गोथो जाबा गावनो गोसो फुदुंनानै थां, हेल्प खालाम बेफोरबायदि होनो। मानो होनना बुङोब्ला बे समावथ' हेल्प खालामनाय बायदिसो खामोनबो नालाय। बेबायदि दानि बायदि एसे एनै थाखा फैसा मोननाय बेबायदि जेबो खाबु गैयामोन, गासिबो सेक्रिफाइस बायदिसोमोन आरोखि। बुंनो हायो। आंथ' बेखौनो लुबैयो, बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव बर' फिसाफोरनि बे सोरबा बिदिनो प्रब्लेमाथ' थाखायो थानाया, गथ' गथाय खांनाय आरो न'खरनि एसे एनै साख्रि बाख्रियाव नांनानै थानायफ्राव समायखौ होनो हाया आरो बेफोरबायदिनि थाखाय एफा एनै प्रब्लेमा थायो। थेवबो गावनि सुबिदा असुबिदाखौ नायनानै जाय सिनेमा दिरुनग्रा बिसोरजों आंथ' बिदिनो खालामो, बिसोरजोंनो रायज्लायहरो, आं एथ'निफ्राय एथ' दिननि गेजेरावबासो हागोन, आंखौ सम होनांगोन बेबायदि होनो आरो जुदि आंखौ नांगौबा आरोखि। दा जाय प्रडाक्सननि मानसिफोर बिसोरबो आरो जेन'बा जाय प्रडिउसार बिसोरबो एखनबा समफोरखौ दिरुनना होखायो, बेजोंनो आं बेबायदि सुबिदाखौ मोनदों आरो। आंनिफ्राय फंसे माबाबाव। औ, बेथ' समनि गेजेराव सोलायनायाथ' फैखायो। जों गोदो जानला मोनला सोलिबोनाय बायदिथ' जों दा संसार जानायावबो बेबायदिया जालाना, समजों लोगोसे गासिबो सोलायलांफाजोबनांगौ जायो। आरो मालायफोरनिखौबो जों नुबाय दा बेसेबां जौगानाय, बे जौगानाय दस्रा हारिफोरजों एसे फेर फाथिलायनांगौबा गावखौबो गाव बा गावनि हारिनि थाखायबो एसे जोङो जुजिनाय बेबायदि लानांगौ जायो आरोखि। दा आंनि नुनायावथ' जों गोदो ओरैबायदिमोन, बिराद खस्थ'नि गेजेरजोंसो जोङो माबायोमोन। आरो टेकनिकेल लाइनाबो जेन'बा केमेराखौनो होन बा लाइट टाइट होनाय बेफोरबायदिखौ एसेबां एक्सपार्ट नङामोन, एसेबां गोरों नङामोन आरो बुंनो थाङोब्ला आसामावनो होनजायो। आङो बै रंजालि केसेटखौ जेला दिरुनो होमब्लानो आङो बेबायदि माबाखौ नुबोदों आरोखि। जेला रेकर्डिङा गुवाहाटिनि ज्योति चित्रबनाव जादोंमोन, बे समाव जे जोंनि जेन'बा बे रंजालि संगित एकाडेमियाव जेसेबांनाखि जोंनाव दामग्रा आरोखि, बेहाय दामग्रा आंसारानि माखासे टिम दङमोन, बिसोरो सारनि दैदेननायावनो नटेसन नायनानै दामनो हायोमोन। नाथाय बिनि आगोल बेहाय जाय असमियाफोर गान खनोमोन ना, केसेट दिरुनोमोन, बिसोरो नटेसन नायनायखौनो नायनानै आन्दायबावोसोमोन। बे देरजानाय नङा आरोखि, बेखौ आं नुबोदों आरोखि। जायखिजाया दा बर' सावथुना गुबुनफोरनि गाहायाव नंला, नङा होमबा? औ, मालायफोरनि गाहायाव नङा। दाथ' आरो हिन्दीफोर बायदिसो जासिनलायलांबाय। आচ্ছা, बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ नोङो बिनि प्रस्पेक्टखौ माबायदि नुहुरदों इयुनाव? दा इन्डास्ट्रिया सानो, प्रडिउसारफ्राबो सानो गोजौ फारसे लांनो, दिखांलांनो, नाथायबा जेसेबांनाखि बेफोराव खरस जायो बैफोरबायदि खरसखौ मोनफिननांगौनि बिदि बायदि बाजार गैया आरो हाथाय गैया। जोंना माने दलदसे जायगा बर' एरियायावल' नायनाय जायो नालाय, ओंखायनो कालेक्सनफ्रा जानो नागिरा। दा कालेक्सन जायाबा प्रडिउसारफ्रा बोरै गावनि सिफिनि फैसाजों मा खालामलांनो। दा जेरै कम्पानि गानफ्रा बिदियाव थैलायलांनाय बायदि जालायलांदोंना। कम्पानि गानाव सासे मेनेजारनि आन्दारावनो बेसेबां आर्टिस्टफोर थांनानै मोनसे टिमखौ दैदेनोमोन। गोदोना मानिलायोमोन, एकदम निसार्थ' माबाजों। गावसोरनि इन्टारेस्ट हिसाबै गाबोयोमोन। दा जोंनाबो आगोलाव बेबायदिनोमोन आरो दानाथ' एसे लुबैबाय, आसा खालामबाय। मानो होननानै बुङोबा आगानसे आवगायनांगौबानो जोंहा थाखा फैसानि खोथा नांगौ जायो नालाय। जोंनियाव आंथ' बिराद गोजोननाय मोनदों। माने जों बेखौ हारिमु आफादनिफ्राय आगोलनिफ्रायनो सिगांनि गभर्नमेन्टआवबाबो बेखौ माबा बुंबाय थाखादोंमोन, नाथाय मा सुबिदा उसुबिदा बेखौथ' जों मिथिजोबा जाहैबाय नालाय। दानि बे बिटिआर गभर्नमेन्टआ जे आखाइयाव लाबाय, बिनि सायाव एखेबारे आं बिराद गोजोननाय मोनदों आरोखि। जोंनि आर्टिस्टफ्राबो गासिबो गोजोननाय मोनदों। आर्टिस्टनिल' खोथा नंला, बेहाय प्रडिउसारफोराबो मोजां मोनजोबदों आरो। दासिमाव दोंबेसे आबुं सावथुनाव खामानि मावबोदों बेयाव एक्टिं खालामबोदों नोंथाङा? आन्दाज गोबाङानो जाबाय आरोखि, 35 40सो जानो हासिगौ। एखमबा बोसोराव बिदिनो मोनब्रै मोनबा गाहाम जालाबायो। बेनि लांनाय एसेल' रलबाबो एसे आंखौ नांथारगौ होननानै जेबो आङो गिदिरथार बिदि एफाराब मोजां नङाबाबो मानो मोजां मोनो बा मानो लांनो लुबैयो बेसो आरोखि। खिन्थिगासेल' एसेल' एक सेकेन्डबाबो नांगौ आब' मादै आयं होननानै लाङो आरो मानसिफ्रा दा। बर' सावथुनाव आइजोफोरनि गेजेराव कमेडियान रल प्ले खालामनायखौ बारा नुनो नागिरा, मानो जाहोना मा? हौवाफ्राथ' दङ, नाथाय हिनजावफोरजों मानो कमेडियाननि बिथिङाव लानो नागिरा? जोंनि बर' हिनजावफोरनि सायाव एसे माबा थायो आरोखि। मानो होननानै बुङोबा जोंना समाजानो बेफोरखौ एसे एलाव खालामा नालाय, माने जानला मोनला खोथा बाथ्रा बाहायनाय बेबहार खालामनायनि एक्टिं खालामनांगौबा बेनि सायाव एसे नासयनाय बेबायदि जों नुनो मोनो आरोखि। गोदोथ' बाराथारमोन, बेखौबो जों सोरखिबोदों आरोखि। जोंखौ गान'ला होननानैसो माबा खालामखायोमोन, रावबो नायफिनामोन बा माबायामोन। ओंखायनो आं सानो आरोखि बेफोरबायदि खारननि थाखायनो माखासे लिरगिरिफोर जाय राइटारफोर बिसोरो डाइलगखौ लिरना होयोब्लाबो माबानो एसे उसुबिदा मोननाय बिदि भाब फैयो आरोखि गोसोआव। डाइलगाथ' बबे समनिखौ होनबावनो आंलाय। गोसोआव थानाय फेभारेट माने आंथ' गासिबो सावथुनखौ एसे मोजां मोननानैनो खालामखानाय जाखायो। बेथ' आरो मस्क'खौ रायनाय फंसेल' बुंदो दे, माबायदि रायामोन? ओइ मोसौ गियान, मा खालामनाय जादों बाहाय? हो, मा खालामनाय जादों? फाग्ला थांसै दां खिखोना हासुखौ बाहायलाय। आयु फाफिया माथो बेबायदि खालामगासिनो दङ। हा बबेनिफ्राय लाना फैया नोंलाय बेखौलाय? आखलानो जाथ्रा बेना। गारहर गारहर। गारहरा। सिनेमाखौथ' मामोनथाय।